बेबाक समाधान नायमते बुया सागा थानसा दंलायखाया खिन्थु बिसिङाव थानसा गैरै जों गोबां मान नुगौ हायसै सागा जदों थानसा निंलाय खिन्थु बिसिङाव अंगाके नातनि कुतनि मुंसे केबे मुं लायो हायनो हाया हाय पिरिं परायनो थांलायो हायसै मे नोंके बुखु बायसै मिया बखाबाय थानसा नांनाय जिनि और जेता फाय जे फायमानजा फायनाय जे सिगलारावनो आमोन कयो बुखु बायसिम थानसाया जों बखाबाय थानसा मांनाय तामनि माके कासे कक दं जों साइमानो जिनि दिब्रा सारावखा यारं कासे पानो बेदेक आलादा हायसै गा बुइदो फन बर हंगाके यारं जुदा किन्तु बर बेदेक कासे हायसै बर आसके थानसा पेपसिन बर हंके जों किन्थिबासै किन्तु एक यारं किन्तु आ यारं कासे पानोसे यासिन बेदेक का हायनो माने हाय पिरिं पराय बु प्रांजा आबागनि जिनि चिन्तिब्रा सारंनि थिनां बो जागा सयनो जों के फायमियाखौ चिन्तिब्रा सारंना थिनांनो जों तामके मोनते गाहाम फायमान आपनो चिनि नासिक मुं आबो नासिगन चिन बोबाग्रानि जेतिब्रा मथा नरक और तीन फायमान जाफाय जतन हामबाया फारो फेयाबा और सिमि फायै कक खनाय थागा आमसे गया जों गामि निजिना आमसे थाङै बाक्सा बुराखान बरक दङ राजनथानि बरक दङ चिन खुमुनि बरक दङ मानदानि बरक दङ बिनो जागोन बरक दङ हासि इनके नों पारा थाङै बो चिनि बोबाग्रा नासिक मुं तामो जों चिनि बोबाग्रा नासिक मुंनो थाङा पिरिनाय आते गेसे कक पलिटिकल कक चिन डेभलप खायनो हिंगाके एकटा चिनि युथ दनो सिकांमा तुबुनाय सिनियर दंनाय सिनियर नो जों खिबिया जों सिनियर नो समान रो फिया बा चिन सोसाइटी चिन दफानो बस का आगरना हंगाके पुला युथ नि न बिसि सामुं हायसि नर जरन साइमानो गते गेसे कक जों तिब्रा मथा तांनि चेंआव नर जरन साइमानो बा चिन बोबाग्रा नासिक मुंगा थानसा नांमानि कारण खबनो जे जेकुनु दफा जेकुनु सोसाइटी नि हामक्रायना हंगाके जों थानसा मांनाय हायसि जों किसापान थों तिनि जों तिन 31% पर थों जों जरि 31% जों तिनि थानसा ओंखाके जों जेकुनु चिन मानथाय सबाय जों सानै तुइमानो हायसि फियाबा चिन दफाके थानजांलाय मुंग्रै पार्टी बो पार्टी हाय खायो ने खागलाय जामां से 70 71 बছর ধরে दिनतिब्रा सामनि एमन जागा फाय सपायके आबो नरजुनो साइमानो जों आचिनि तिब्रा सारंनि जे हाइमियाङै दंमानि जे जागा जों ताबासो बेकड्रप नि दंमानि बा बेकवार्ड नि दंमानि चिन तिब्रा साराव आमनो ताइसा तिसाय तुइमानो आबुनि नासि मुङा तैना चिन बोबाग्रा तिब्रा मथा छनामानि चिन तिब्रा मथा नासि मुङाबोनो थानसा चिन तिब्रा साराव थानसा खायै तामुके चिन बुस्तानि सामुं चिन तिब्रा सारं सामुंनो जों बेकेते हामरि तलांमान फियाबा टेक्से कक ननो जेफ्रु नों आबो जों बंना जेकुन बरक नाय हायसि के ननो जेकुन पार्टीनि बरक बा जेकुनु आं तमान पार्टीनि बुं खुया जेकुन पलिटिकल पार्टीनि बरक नरनो कक मुंसे बिस्कारा कक सानाय कक खाइमा सानाय आबो बुं नासिक मुंका जास्ट ननो कुन कक मुंसा खाइमे सावै माने निनि थ्रुति कुन खाइमे खाइरि जामानो आमस बुं चेष्टा बर जेसम हाय दंथों बर नन जेसपन होन दंथों हायसि कुनु ताकायदि चिन नासिक मुं तामो चिन तिब्रासा तांखौ मोथांनाय चिन बोबाग्रानि जे एम अबजेक्टिभ जों आबोन तां पुरा खायनाय चिन बोबाग्रानि इमां जों तांखौ पुरा खायनाय चिन आमो चिन नासिक मुं बुइताम साया आबो खने लाब गरै काहे कक दंगो बुनि जे साम कक खना गाहंके नङाबो निनि सामु बा निनि जे एम नङा सय माने हायसि नोंबो कबरन थानाय बो बाहाय सानाय नों आमरो नकोनो खने लाब गरै चिन बोबाग्रा तामसा जों असमा खना चिन आवस खनाताय चिन बोबाग्रा नासिक मुं तामो जों असमा नासिक नाय आमसो गसनि हामबाय